사세 नङा 사नै नङा 사थाम नङा 사ब्रैबो नङा 사बाबो नङा 사द' 사स्नि 사다इन 사गु 사जि 사नैजिसो नांगौ आंनो हिनजावखौनो सानैजिसो नांगौ आंनो हिनजावखौनो जाहोगोन लोंहोगोन गथ' गथाय खांहोगोन बर' हारिनि फोलेरखौ फेदेरथारगोन बर' हारिनि बिफा आंबो जानो नाजागोन जोंहा गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दंखायोलै हायोबा नों बेलेग जादो नामा बस ये हुइनाबाद लान्जाय टेम्पारपात खोथाया नंगौ जोंहा गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दंखायो बेनिखायनो आङो बर'नि माबा मोनसे जानांसिगोन आं बर'नि बिदा जानोसै नामा बिदा जाबा गासैबो सिख्लाफोरखौनो बिनानाव जागोन ना बिगुमै जानोसै नामा आं बिगुमै बर'नि बिगुमै अमा राजा बयनोबो खर'आव गाखोनानै जिरायनानै थाग्रा बेनो बरिया जागोन बस मोनसे खोथा जाबायना नोंथाङा आंनि हाबाखौ दावदैजों हाबा होगोन होनना बुंनाया बावबाय नामा आइला दावदैजों नोंजों दासिमबो आग बारायाखै नेवला मानो बेफोरबायदिब्रा नोंलाय मानो हिनजाव एदावनो एसेबो रोङा नोंलाय माब्रै हिनजावखौ गावनि खालामनानै लानो रोङि जाथारखो नोंलाय माबा मोनसे आयदा होनानै होदोलै बस आच्छा बारु थाइबानि लारु गारिया बिखुनजोनि न'थिंजाय फिदिंलाय मानि माइ हादोंलै बिसोरलाय गारिखौ लाखिलाय बेलाय गारिखौ नै माथो बोरखांनाय गोनांसो वा मा होनदोंलै आंखौ बिखुनजो सना मा होनदोंब्रा हा मानदोंबा खुरनानै लाबानो जाबाय हारसिं खुरनानै लानो हायोबाथ' खुरसिगौमोनलै आङो नाथाय बिखुनजोंजाय खुरनानै लाहरनो हायाना दे अननानै नोंनो खुरनानै होफैलाय आइ बिखुनजोआ नैबे बिखुनजोंजाय जि मानदोंलै दुगैबाबो हुनानै लाहरनो हायाब्रा मैला जानानै दङ नामा बिखुङाव एसे खुरनानै होफैदोलै आइ बिखुनजो लाजि गैयै मालायनि माइ हानायाव मा खालामफैदों नोंलाय गावथ' मोनसेबो खामानि मावनानै होनो हाया मालाय मावनायावबो बायदिसिना बुंफैग्रा लायला जामायला बिखुनजो सना आं जेबोखौनो होनाखै आंखौ नुबानो नोंहा मानो एसेबां रागा जोङोलै मुलि फोनबा माबायदि देलायबा माबायदि गानबा नोंनि नोजोराव आङो साबसिन बिजामादै जागोनब्रा आं हले गोसोखौ बोरैबा मोनबायलै बिखुनजो सना नों सन्थलाजों माब्रै माइ जमा हाखो माब्रै मानो नांगौ नोंनोलाय आं मिथिनायावथ' बे दुब्लिया नोंसोरनि नङालै आन्दायनानैसो बेयाव ज' जाजाय जाफैखो नामाखो नोंसोरलाय माबालै हाफांमोना हानो खोन्थानायखाय हादोंलै जोंहानाथ' माइआ अर खामजोब्बायना माइआ अर खामदों मा जाजाबाय थायोब्रा नोंलाय सन्थला मा जाजाबाय थायो माथो बुंबावनोब्रा जानायानो जोबाय आंनि जिउआव थांनाय जोनोमावसो पाप मावदोंमोन ना बे जोनोमावनो सोरनिबासो पाप खामानि मावखोमादोंब्रा नोंलाय सन्थ इसोर गसाय बिदि नङालै नोंहा गावबायदि सानथारलायबाय गावहा पाप्पिबानो मालायखौबो पाप्पि साननाय नै आंहालाय मा पाप्पि सानलायखोब्रा आं नंगौसो बुंदोंना मा जानायानो जोबाब्रा सन्थ मानो जानायानो जोबा नोंना इसोरखौ फुजियो सैथोनि मानसि ओमफ्राय जानायानो जोबादि नोंना माथो खालामबावनो मोजां मानसियासो बांसिन खस्थ' मोनखायो माथो नोंबायदि दुथां आखुनि मानसियालाय बहा मोनथिनो दुथां आं दुथां जाहैबाय माबायदि एंगोलै आंखौ दुथां नुखोलै बिखुनजो सना माबायदि एंगोलाव आंखौ दुथां नुखोब्रा बिखुनजो सना माबायदि नोंखौ एदावदों नामाब्रा आङो नोंखौ खुदुमनो नागिरदों नामाब्रा आङो गसाय थबा मा खोनानांगौ खोनाखैलै आं लाजि गैयै मानसिनि सिगाङाव बिदि बुंनो लाजिया नामा नोङो होमबालाय मानोथो आंखौ दुथां बुंदों मानो दुथां बुंदों आंखौ नेवला थांलाय सियार गंसे लाना फैलाय गारि सिङाव दोननाय सियारखौ थां मायाव थादोंमोनलाय दुथां आंखौ दुथां होनदों दिनै बा हले आङो दुथां आखुखौनो मावगोन आं एसेबां मोजां रायजोनि खामानि मावगासिनो बेनि सायाव नोंजों आं दुथां होनजाबावनांगौ आं दिनैसिम फामेखौनो खुदुमनो मोनाखैलै फामे खुदुम जानो मोनदों नामा नों आंजों सिरि था नोङो नै बे फामियाबो साला बिगुमै सन्थलाखौबा बिराद मोजां मोनो आरो बिखुनजो सनाखौथ' दा बुंसै बा सन्थलाया गेजेराव थालायनानै माइ हालायगासिनो माथो जाखो बे हारसिं माइ हानो हायैखायसो जों हानानै होफैफादों दा न'नि माइया हानो जाथ'यैखायसो हानानै होफैदों बेवहायलाय नोंहालाय मा नांजाफैलायखो आं नांजायाखैमोन नाथाय दा आङो खिथुआव अर नांनाय बायदि नांजाथारबाय मानो होनोब्ला नों आंखौ दुथां बुंदों आं दुथाङानो नङा बस जिरायदो बेखौ आं ओरैनो मानखांनाय गोनां होननानै बुङा बेवहायलाय जिरायनानै जोंनि खामानि मावनायखौलाय मानो नोजोर होबाय थादों नोंलाय एसेबांथ' लुखुर लाखार जासोदोंबा मानो माइखौ हानानै होफैयाखै आं मानो हानानै होनो आं दुथां मानसि दुथां मावबाय थागोन आं एखनबा बारल'गोन एखनबा सोरखौबा एदावगोन एखनबा सोरखौबा माइ होनगोन गुमै जोंनि माइ हानायाव डिस्टार्ब खालामफैनाङा थां डिस्टार्ब खालामनाङा आरे दाथ' आं दुथां आखलनिसो महर लानोसै मानो होनोब्ला नोंसोर आंखौ इसेबां दुथां होननानै बुंबाय दुथां नोंसोर आंखौ गुसुंथ' महर दादा गुसुंथ' महरा ता समान दुथां होननानै बुंबायब्ला आं मानो मोजां महर लाबावनो नोंसोर आंखौ दुथां बुंबायब्ला आं बुङाखैलै
बिखुनजो सनायाथ' बुंदोंना बिखुनजो ए दुथां बुंनाया बिराद खिथुआव नांथारबाय नोंहा हा जेरै मानसि एरैसो बुंदों दा माथो मानसिफ्रा दलं बिदोंबालाय नोंनाव हा दलं होनो नागारै मानो सानस्रिनो सोलों होननानै बुंखो नोंलाय बेनो जाहैबाय सासे मन्थ्रिनि रावा रायजोफोरनि मोजां खामानि मावना होनो नागारै माबा सानस्रिनो सोलों माथो सानस्रिनोबो रोंनांगोन ना मालाबा लायनो बारहुंखा फैबायनो गिदिर सुनामि फैबायनो होमबाना बे दैमायाव गोजावबा एसे सानस्रिनो रोंबा एसे बारग'नायनि चान्स थायो आरोना सानस्रिनो रोंनांगोनब्रा मा दलंखौल' नायबाय थाबा जागोन नामा दलङाबो जागोन ना बेनि सिगां सानस्रिनोबो रोंनांगोन ना उन्दै उनलानिफ्राय फिनला सानस्रिनो रोंजोबनांगौ आं दाना लामा बानायनायनि सिगां फुख्रि गंसेसो बानायना होनोसै रायजोफोरनो मोनसे फुख्रियाव गासैबो सानस्रिनो सोलोंजोबनांगौ सेंग्रा सिख्ला बोराय बुरि गथ' गथाय इंगिना इंगिनि गासैबो नोंनि रायजो सासन खालामनाया रायजो सासन खालामनो रोङाबा मानिथो मन्थ्रि जागारदों नोंलाय दलं बिबा माबा सानस्रिनो सोलों बेनो जाबाय नोंनि बर'फोरनि मोजां खामानि मावनाया जोंफ्रासो लासिं सिं ओंखारनोनो हाला गामियाव आच्छा दुथां मानसिनालाय जेबो खामानि मावलाब्रा आं दुथांनि थानोसै आयै बिदि नांजाबाय थानांला सिरि सिरि माइफोरा हानोबा हादो नङाथे माथेहाय बेजों बुंफाबा बांसिनसो सोलो मोनबाय थागोन बा रायखुमानाया ओइ मानो सिरि थालायखो नोंसोर आंखौ दुथां होननानै बुंदोंमोन ना दालाय मानो सिरि थालायखो सिरि सिरि माइखौ हाबाय था जेबो होनफाथारनाङा आयला माथो आंखौलाय जेबो बुंथाराखैलै बिसोरलाय ओइ खोनाखै आच्छा बारु थाइबानि लारु खोनाफ्लायै बायदि जानानै दंना नोंसोरो देलाय खर' नानानै होलाय आंनो अके बस आदा नोंनि गोसोम फान्थावा आदा नोंनि गोसोम फान्थावा जोबोर समायना आदा बेसेबां दामनि नोंनि गोसोम फान्थावा आगै आंनि गोसोम फान्थावा ना जोबोर समायनाखा आंनि गोसोम फान्थावनि दामखौ मिथियोब्ला नों गिनानै खारखागोन बेलाय रोखाखा फाग्ला फानि मेथाइ खननाय बेलाय माथो जाखो मेथाइ खननायालाय बे मोनसे मेथाइसो दा लाजिनाय गैयै खासिजोंसो हाब्रा हरजोबसिगोन आं बबेयाव गोदाव सोराव मेथाइ खनफैबाय थादों नोंलाय साइस गैया बाइस गैयालाय आच्छा बे मेथाइखौ जुदि सन्थलाया खनमोनलाय बा उन्दुनो ओंखारलायगौमोन ना आं खननायखाय गाज्रियानो जाबाय मानो होनोब्ला आं दुथां मानसि नङालै आं दुथां मानसि नोङो बेनिफ्राय थांगोन ना आंजों खासिजों हाब्रा जागोन नोंनि गोदनाखौ हाफ्लंनानै आं थैसो लोंगोन मिथिबाय बिजा मारै जाखो मा जाखोहाय बायदि खर' गाज्रिया ओरैनोबाबो आंनि फिसाजो हांग्रिमोनदि सनाखौ दुखु होबाय थाखायो हाफ्लंगोन आं नोंखौ गोदनायाव नायनानै लायला जामायला आंखौ इसेबां नायनो बायोना नों बिखुनजो सना नों आंखौ जुदि अनाबा आं हले हिनजाव गदाय लानोसै लालाय माबायदि हिनजाव गदाय लानो हिनजाव सानै मोना होननानै खोन्थाखादों आंबो दाना बाथरि नायो निउस नायो मोनथिजोबथारो दे ला मालाय हिनजाव गदाय लायो नोंखौ नायदोंसो आङो जैदिन खालि हिनजाव गदाय लागोन ओइदिन खालि आंनि खालि महर नुगोन नों मिथिबाय आयला गावहानि हिनजाव गदाय लानो खोन्थानानै देना लालायल' नोङो लालाय नोंनि गोदनाखौ हाफ्लंनानै जु थै लोङाबा आंनि नामाबो गावरेमा नंथारा ओरै नामाबो ओरैनो गावरेमा ओरैनो होनबाय थागोन महाराजा नारजि बुदां मा खालामफैदों नोंलाय बे फोथार बारियावलाय मा खालामनोब्रा आं दुथां मानसियालाय ओइथिं थांलाय ओरै फैलाय ओइथिं एदावलाय बैथिं थांलाय बैथिंजाय होख्रावैलाय बेनो नङा होमबा दुथां मानसिनि खामानिया गोदाव सोराव मानि दुथां जालाबायनांगौ जाखोब्रा नै सोरबा आंखौ दुथां नाम दोनदों थ' आं दुथाङानो जाबाय होमबा नङा होमबा आच्छा सन्थला नारजि बुदां माइया हानो मोजां ना माने देग्लाय माइया बारा देमग्लायाखै माइया हानो मोजांथार माइयाबो हाग्रा हुग्राबो गैथारा बिराद स्र' आरामथार हानो आच्छा दे बेखौनो माइ हानायखौ नायनो फैदोंमोन आं बांद्राय दुब्लि बारियावबो फैबाय थानायानो जाया आच्छा नारजि बुदां आं नोंनो मोनसे खामानि मावनो होनायखौ नों मानो दाबो एक्सेप्ट खालामाब्रा बेफोर खोथाखौ जानला मानला रायलाय जालाबायो नामाब्रा नोंखौबो लोगो मोना आंहाबो सम गैया बेनिखायनो जेराव लोगो मोनो बेवहायनो रायलायनांगौब्रा उनाव मालाबा रायलायगोन दाबो खामानियावनो थांनो नागिरखादों आं सन्थलाया जोंहानाव माइ हादों होनना खोनानायखायसो आं नायफैदोंमोन आच्छा बारु थाइबानि लारु दे होमबालाय बा नुबाय बेनि बिखुनजो सनानि मोखाङा बा नारजि बुदांजों जि हाजेव हाजिजि मिनिबाय आंजोंबा बा मोखाङा नों बेनिफ्राय गोजानाव जानगारगोन ना जानगारा जोंनि माइ हानायखौ मानो डिस्टार्ब खालामफैगासिनो नोंलाय माबार माइखौ हानानै स्रिं खालामनानै न'नि माइखौबो हानांगौ नों बेफोरखौ मा बुजिनो आंलाय मा बुजिनो दुथां मानसि आं दुथां मानसिना बहा थांनायदों बिखुनजो सना खिनो थांनि आं जानोबा फै बस माबा खिखौ सेन्थाय जानो जासिलाय लांबायलै बयबो मानसिफोरा आंखौ मान होयो सनमान होयो आंनि बिखुनजाल' आंखौ खि मानि जानो जासिलाय बा महाराजालै सान्दुं गोसाथार माथो
माथो नों बेवहाय बोरै जिरायबाय थाखोलै बेफोर सान्दुंखौनो नामा सानसे आं सान्दुं रायजोआवबो थांगोन गुमैनाबाथाय बाराथार बांद्राय बुंना मिथिबाय ना सबखौनो मोजां दाना आंजों खुदुम फैलाय गावहानो खुदुमनो जासियो उनावहाय आं खुदुमनो थांबा आंखौनो जोगार हरो बेलाय अबेनि मा जालायखो नोंलाय आं हले बुस्थुखौ नायग्राल'लै सिरि सिरि माइ हाग्राल' आच्छा बारु थाइबानि लारु मा दंलै जानो मा दं सा दङलै बे फ्लाक्सआव सा लाबोदों लोंनो नामा फामे लानानै फैलाय नोंनि आखाइजों गोथाव सा लोंनो आं बे मानसिबाथाय जेरैबो जारला बस नोंलाय बोरै आंखौ फोरोंनोब्रा हिन्जाव मानसिखौ बोरै गोसो थोयो मोजां मोनो माथो नोंखौ फामे मेदामा सुयालै होमबाबो माबोरै बुरखायनांगौ बेनि टेकनिकखौ नायनानै लानो गुमै साया गुमै आखाइया हगार आंलाय नोंनि आखाइखौ हगारनो सानखादोंमोन नाथाय मा खालामनो जेब्ला नोंनि आखाइखौ आंनि आखाइया बिलिरनो मोनो अब्ला सानस'नो हायै बुजिस'नो मोनै बोगथाबना बोलोआ बबेनिफ्राय फैयो आखाइ फारनैया बोगथाबलायनानै हारसिंनो दाजाबलायनानै थायो मिथिस्लाबै मोनियाव आखाइया आखाइजों गोबाख्रबलायनानै ङै जालायो बिनि सायाव आं नोंनि बिगुमै नों आंनि बिबोनां आंनि बिखानि बिबार गावदां बोजबनानै लागोन आं नोंखौनो अराय सम नोंखौ आङो आगदा आखाइथिं लायोबा आगसि आखाइथिं नोंबोखौ बामनानै लागोन आरो आगसि आखाइजों नोंखौ गोबाख्रबगोन जानो हागौ आंनि बिखाया मोनसेल' बिखुङा मोनसेल' नाथाय आं खुगाखौ मोननै बाहायनो रोंगौ गोसो जायोब्ला आङो खर' मोनसेबाबो राबननि बायदि 10ता आङो खर' आंनि सोलेरखौनो आं 10ता बायदि बानायनोबो हागौ बुं नोङो आंनि बिबोनां सना नों आंनि बिखायाव उफ्लेनानै गाबगोन ना गुमै अमा राजा नों बेसेबां मोजां होननानै बुंगोन ना गुमै आखाइ हगारनोबा हगार खेबसेल' आइ लाभ इउ बुं होमबानो हगारगोन आं होना माथो नोंखौ आइ लाभ इउ हगार खेबसेल' आइ लाभ इउ बुं होमबानो नोंनि आखाइया गगोन आं नोंखौ होनाबो नोंखौ आइ लाभ इउ होननानै लायोबाबो आंहा उल्थासो जागोन खेबसेल' आइ लाभ इउ बुंब्रा आं नोंखौ जेबो उल्टा उल्टि जेबो बुङाना जेबो खालामाना नोंल' खेबसेल' आइ लाभ इउ गुमै होननानैल' बुं लोंनोबा लोंनि लोङाबा था मानो बिदिब्रा आंनि गोरबो बिखाया गावोना फै आं नोंखौ बामनानै लानि थबा बे अमा राजाजों मा जाबावगोनलै थांनायखौ नायग्रि थांनाया बहा खिदों हां नायग्रि थांनायखौ ओमफ्राय हगार आंनि आखाइया खेबसे आंजों खुदुम जाबा हगारगोन आरो खेबसे आंखौ आइ लाभ इउ गुमै होननानै बुंबा गुमै आं नोंखौ होना होनदों दे जेबो माने आंजों खुदुम जा आंजों खेबसे बाम जा होमबानो आं नोंखौ जेरैबायदि अननांगौ अनगोन बुहुमनि गासैबो खुसिखौ नोंनि आथिङावनो लखबजोबनानै होगोन आब'खौ अनैथां आंखौ नङा नोंनि आब'खौलाय अनखायोना बिब'खौ अननाय बिबनांखौ अननाय बेलेग जायोब्रा सना बिबोनां आंनि फामे गावदां हगार होनदों गुमै बास फन फैदों नोंना हेलौ अमा राजा दखना बायग्रा मानसिफ्रा बायदिसिना सङोबा थायो बाल्ला नों माबा मोनसे होननानै होलाय आच्छा बारु थाइबानि लारु गुमै साखौ लोङाबा था आच्छा बारु थाइबानि लारु मैया दखना प्रमोसननि थाखाय दाउस्रि देलायनि नाम्बार होदोंमोन मालाय हौवासाफोरा मानो फन हरो ओरैनो बहा नांहैदों बहा मादों बेफोरखौ मानो सोंहरबाय थायो नोंसोर दखना लाया गारनो ओरैनो दखना नांगौबासो मेसेज खालामब्रा ओरैनो मेसेज खालामना आंहासो दाय जासिगोन दा दाउस्रि देलाया आंखौसो बिदि नङाब्रा लानोबा लानो बुंहरखाब्रा रावनावबो रं नाम्बार नाङाखै दाउस्रि देलायनाव मोनहैखादों नाम्बारा रं नाम्बार बायदि माने हेलौ होनबाय थागोन रायलायाबो मायाबो नोंसोर खोमा साफ्रेजोबगोन बै सेंग्रा जालायफोरखौ होनदों दै माखासेफोरा थिगानो जायफ्रा दखना अर्डार खालामदों थेंक इउ सो माच लोगोसे गुवाहाटियाव थानाय फरायसुलि लोगो नोंथांमोन जायफ्रा गुवाहाटियाव दं आंनि मुं लानानै नैबे नोंथां अमा राजानि मुं लानानै दाउस्रि देलायनाव खम प्राइसआव मोनगोन माने शिपिं चार्ज लानाय नङा आरोना आरोबाव खम प्राइसआवनो मोननो हागोन बिनिखायनो मा खालाम नोंसोरो आंनि मुं लानानै अमा राजा आदाया बुंहरदों माथो दाउस्रि देलाय नों दखना बायबा साहाबो लोंहोगोन होननानै साहा लोंहोहरजोबगोन बियो साहा लोंहरजोबगोन बेनिखायनो गुवाहाटियाव थानाय सिख्लाफ्रा टेनसन दाला गुवाहाटि इउनिभार्सिटि कमार्स कलेज हिन्दी कलेज बहा मा कलेज आयुर्वेद कलेज एकदमबारे बहा फरायो बिबराव कलेज एकदम बहानि फरायजोबो गासिबो दाउस्रि देलायनाव जुगाजुग खालामनानै दखनाखौ लांफैबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना टेनसन दाला खाथिद्रायबाबो डिलिभार चार्ज जाबाबो माने डिलिभार जायाबाबो जोंना रेपिड'जोंबो हरगोन ना मा टेनसन बेनिखायनो नोंथांमोना अर्डार खालाम दाबाव स्पेसियेलि गुवाहाटियाव थानाय बर' सिख्लाफोर दै आंनि बुंनाया बेखिनियाल'मोन दै आरो फुंनि 4ता 5ताफ्राव फन हरनाय आदतखौ नोंसोरो दाउला माब्ला गग्रे जाहरनो जायफोरा मालाय दखना लाखाय बिसोर सिरियास बुंहरखायो मालाय बेनिखायनो नोंथांमोनहायफ्रा आंनि मुङै स्पेसियेलि गुवाहाटियाव थानाय सिख्लाफ्रा अमा राजा आदाया माथो डिसकाउन्ट होगोन होननानै बुंखोमादों आंखौ बुंदों होननानै बुङादै माने बिखौ मारो गाबलायलाय नोंसोरो गाबलायलाय दाउस्रि देलायनाव दाउस्रि देलाय आबौलायनाव गाबलायलायब्रा थोद बेखौ फोरोंनांगौ नामाब्रा दे होमबालाय आग बारायनोसै बानलु बायदां माबायदि नुदों आंखौ मोजां नुदों ना जापानिस सिख्लाफोर बायदि मानो जापानिस बायदि नुनांगौ जाखो नोंखौलाय बर' नालाय बर' बायदि नुगोन जापानिस ड्रेस गानबानो जापानिस बायदि नुगोन नामा इंलेन्डनि सिख्लाफोरखौ बर' दखना गानबा बर' बायदि नुगोन नामा बयहाबो गावबागाव मोनसे बडि टेक्सचार दंखायो बेखौ लानानै आं करियाननि ड्रेस गानदों होननानै करियान बायदि नुगोन होननानै दासान
जायखिजाया मोजां नुदोंना नुवाखै होननानै बेखौ सों। मोजां नुदोंना नुवाखै? नुदों। ओमफ्राय नों इसेबां मोजां नायनानै लाबोनो रोंदों मानो बेदां? सोर चइस खालामनाय? रावबो खालामाखै। जोंलारिया चइस खालामाखैथ'? सोर जोंलारि? आं रावखौबो सिनाया। होनबावगोन आरो आं नोंखौबो। जायखिजाया थेंक इउ बानलु बेदां आंनो इसेबां मोजां जापानिस किम'न' लाबोनायनि थाखाय। जोंलारि, मानो सानबाय थायो आं बिनि खोथा? एन्टनिअ'नि थाखाय गाबबाय थायाखैथ' बियो। कल हरनि नामा आं बेनो? कल हरबा मालाय मा बुंगोन आं बेखौ? दाबा मा खालामनानै दं नों जोंलारि? सोरमोनलाय? बे मानसिखौ बहा नुदोंमोन आंलाय? माथो गोसोआवनो फैयाखै। आयु बेथ' हंलासोहाय। बावनानैसो दंथारोमोन आं मानसिखौनो। हंला? आयु बावसोमसोम बबेनिफ्रायहाय बेलाय? मानोबा फैदोंमोन? नोंखौ नायनो। आंखौ नायनो? आंखौलाय मानो नायनो फैदों नोंलाय? ओरैनो। बबेनिफ्राय हरखाब नुजाफैलायखोहाय बेबो मालाय? आरो आं सियार लायनि। जिराय। ओमफ्राय मानोबा फैदोंमोन नों जोंहानाव? नोंखौ नायनो। आंखौ नायनो? नाथाय आंथ' लोमजायाखैना। आंथ' अमा बेदर जादों, दाउ बेदर जादों, साम' जादों, मोजाङैनो दं आं। हौवाजों गारजादोंनो माथो। बेनिखायनो नायनो फैदों। आयौ नोंनोलाय सोर मा खोन्थायो हंला? आंखौ गाराखै माथो। आंसो गारनानै फैदों। नैबे दुम्फावआ गारजानो। दुम्फावआसो थाम्फै खेरेट होनानै जोनानै फैदों। आंसो बे हौवाखौ गारनानै फैदों मिथिबाय? मानो? मा मानो? आंखौ गोसो थोसेयावबो बे बेलेग सिख्लाजों लाइन मारियो। आंनिफ्राय फैसा बिनानै बे बेलेग सिख्लाफोरनो बायदिसिना बायनानै होयो। दस्रा सिख्लाफोर बायदि अखा बानाफोर बोहैगोन सानाखैमोन बे आंनि मेगनाव। थाम्फै खेरेट होनानै फैबाय आं बेनि मोखाङावनो। मोजां। मा मोजां? मानि मोजां नोंहालाय? आं नोंखौ हाबा लागोन। मा? आंखौ हाबा लानो? नों मानसिया रायलायनो बाग्रा मानसिजोंलाय माबायदि हाबा जानो? नोंथ' रायलायनोनो बायो। दिनै फंफा फंनै रायलायनायखायसो। आं रायलायो। जानला मानला हाबा जानो होनबानो बिदि हाबा जानो मोनगोन नामा आङो? माथिखाय हाबानि उनाव नोंनि गोसोआ सोलायबा? माथिखाय हाबानि उनाव बेलेग हिनजावखौ गोसो थोबा? आयौ गिसोगारोहाय आं हाबा जानो। गोसो थोआ। मा गोसो थोआ? नों गेरान्टि होननानै बुंनो हागोन नामा? आं रावखौबो गोसो थोआ। नों रावखौबो गोसो थोआ थोयि बेफोरखौलाय आंलाय माथो मिथिबावनो दा? मानसिनि गोसोआ माला मा जालाङो समाबो एखे थाबाय थाया होननानै खन्थाइगिरि नोंनो खन्थाइगिरि माथो? नोंनो बुंलाय मा मोनसेनो थाबाय थाया होननानै नोंसोरनो बुङो। मिनिनायनि आन्दोआव माबा मोनसे जाहोन दङ, मिनिस्लुनायनि आन्दोआव माबा मोनसे रहस्यमय हाबनानै दं होननानै बुङो। नोंनि आन्दोआवबा मा मा दं? आं गैयाहाय, आं हाबा जानो गियो। ओरैनोबा सासे सेंग्रा गोसो थोबाय, बेबो आंखौ थगायदोंसो। नोंबा आंखौबा मा मा थगायगोन? आं थगाया। होननानै गेरेन्टि होनो हागोन नोंलाय? थगाया होननानै? जाम्बि जानो हागौ आङो, खिन्थु मानसि सिनायनायाव एसेबां जाम्बि नङाहाय आं। आं बुंखायो नोंजों हाबा जानो हानाय नङा आं। बुरैनानै थानोसै। थानांगौबा थागोन बुरैनानैबाबो। हाबालाय सोरथो जानो गोसो जाया? जानो गोसो जायो। नाथाय हाबानि उनाव आंखौ थगायबा नोङो? ओरैनोबा नों खन्थाइ लिरखायो। माहाय मा थिक? आंखौ थगायनानै गुबुन सिख्ला गोसो थोयोबा खन्थाइ लिरै लिरै। आरो आं गुबुनफोरबायदि नायनोबो मोजां नङा। खर' गिदिर, मोदोम गिदिर। जेसेबां एक्सारसाइज खालामो एसेबांनो बांसिनसो लोदो जायो आङो। अब्लाबो आं नोंखौ हाबा लागोन। आं थांनोसै। आयौ डाइरेक्ट बिदिनो? ओइ आं नोंजों हाबा जाया हंला। आं नोंजों हाबा जागोन। आयौ गावनि खोथाखौल' बुंनानै थांबाय। माबायदि मानसियाय बियो? मा हाबा लागोन होननानै धुमखिथुफोर बायदि फैनानै थांलाबायबाय। जानला मानलाखा मानसिफोरानो। आरो बे अरना आंखौ फन हरगासिनो दङ ना? फैबाथों बिखौ खुगानो गोबोरखि गारला गोनां। माबायदि इमसनेल खालामहरगासिनो बियो आंखौ गोसोथोगोन मागोन होनहरफिनगासिनो गोरोन्थि जाबाय होननानै। फैथों बियो। सोरखौ गोसो थोनानै थगायनाय बायदि मोनदों बे? दुमफावसो आं, दुमफावसो। ओरैनो गोसो थोनानै गारजालाबायग्रा नङा आं। गोसो जाबा नोंखौ जेन्थ'खाखौ उननाय बायदि उनगौमोन आं, नाथाय अनबाय। ओमफ्राय नै दाउसो देलाय आंखौ मानोबा लिंहरदोंमोन? बावनासो थालायबाय। र' थांनि। बुं मिसेस क्लिअपेट्रा, मानोबा फैब्रबदोंमोन आंनि अफिसाव? माथो बुंबावनो आरो, जेखौ मावनो सानदोंमोन बे बाराव हायासै नैबे क्लिअपेट्राया। आं मिथिनायाव नों मावनो हायै खामानियानो गैया माथो मिसेस क्लिअपेट्रा। हामाखौथ' एसेबां जिंगासिदों। जेब्ला खोथाया न'खरनि जानानै फैयो अब्ला हाहैया जानानै थायो। बे आंनि फिसाला एन्टनिअ'आ नोंनि फिसौखौ हाबा खालामनोनो नागिराखै। बेनिखायनो आं जोबोर लाजिनाय मोनदों। बेखौलाय आंबो बोरैबा मोनदों। अब्लाबो माथो खालामनो, गोसोआनो मिलायथाराबा। आंलाय नोंसानि न'खरजोंनो जेब्लाबो सोमोन्दो लाखिनो गोसो। दा खोथाया जाहैबाय आंनि फिसालाया गुबुन सिख्लाखौसो गोसो थोयो। बे खेत्रआव आं मा खालामबा मोजां जागोन होननानै नोंनाव आं एसेसो राहा लानो फैदों। गासिबो खामानिखौनो नोंनो मावजोबनो हाखायो माथो मिसेस क्लिअपेट्रा। आंलाय नोंखौलाय मा हेफाजाब होनो हाबावनो? खोथाया जाहैबाय आंनि फिसालाया लाब्रापारानि बे सन्थलानि फिसाजोखौ गोसो थोयो।
गैजा रोङि न'खरनि फिसाजोखौ नांथारा बेखौसो गोसो थोयो नाथाय आंनो एफा गाहाय थाखोनि न'खरनि बिहामजोखौ नाङा एफा खस्थ'यै आं खामानि मावबोदों एसेबां गिदिर आं बिजनेस खालामबाय दा न'आव फैनानै आरामसे बे गोरिब थाखोनि न'खरनि फिसाखौ आं बोरै बजबनानै लानो गोबां बार नाजाबाय हाया माथो गोसोआनो मानिथारा आं एसेबां खस्थ'नि मावनाय फिथाइखौ आं मालायनो जाहोनो बायो दालाय माथो खालामनो फिसालायानो मोजां मोनथाराखैबालाय बे खेथ्रआव आं नोंखौ मा हेफाजाब होनो हानो नों थांनानै एसे बुजायहैगोन नामा बे न'खरखौ बे न'खरानोथ' आंनि फिसौलाखौबो दाखालि जौ दौनानै हरदों होमबालाय माथोबाव लोगो नांनानै माबा मोनसे खालामनाया मोजां जागोन नामा जाहाथे आखाइ आथिं जेबो बुङालासिनो दाद्रि होआलासिनो ओरैनो आंनि फिसालाया गोजान जानाय बायदि मा खालामनाया मोजां जागोन एसे खोन्थानानै होदो दे नोंथ' पलिटिकेलाव हाबनाय मानसि नोंथ' मिथिखागोन बेथ' नंगौ सेंग्रा आरो सिख्लानि गोसो थोनायखौ गावस्रा होनो थाखाय पलिटिकेल बायदि बाहायोबासो मोजां जासिगोन आं माबा मोनसे खालामगोन दालाय नोंनि फिसालायालाय बहाथो दं बियो गाबोन समफोरनो न'आव फैगोन जापानावसो दंहैयो जागोन दे होमबालाय आं थांनोसै नोंनि सायावनो आं मिजिंथिबाय बिनि फिसालाया सन्थलानि फिसाजोखौसो गोसो थोयो मा जादु होनानै लाखो बेलाय जायनि थाखाय आंनि फिसौजो फावगालियासो दुखु मोननांदों खोथाया मा जामारदों खेबसे रायलायनाया मोजां जागोन मानो लिंहरदोंमोन नों आंखौ नोंखौ आदा एमाव राजाया गोसो थोयो बेखौ खोन्थानो लिंहरदों आं एमाव राजा सोर एमाव राजा एमाव राजाखौनो सिनाया नामा नों बे एमएलए अमा राजानि फिसालायालाय बे एमएलए अमा राजानि फिसालासो होमबा नाथाय आं बिफाखौसो मोजां मोनो बिनि बिफानि रायलायनाय बिनि बिफानि मिनिनाय बिराद फाग्लि खालामखायो आंखौ होमबा नोंलाय एमाव राजाजोंलाय मानो रायलायो ओरैनो रायलायनानै मोजां मोनो एमाव राजाजोंबो नै आदा एमाव राजाया सफैबाय हेलौ गाम्बारि नों फेसबुकआव बेसेबां समायना रियेलाव बांसिन समायनालाय ओमफ्राय मा खबर नोंना मोजां आच्छा बार' थाइबानि लारु आंनाबो मोजां आं नोंखौ लोगो हमनो सानबाय थाखायोमोन आरोना दिनै नोंखौ लोगो मोनबाय मोजां मोनबाय होमबालाय आं थांनोसै दानो आदा एमाव राजा आब' गाम्बारिया नोंसा आफाजोंसो रायलायनानै मोजां मोनोनो जोंहानि आफा औ नोंसा आफायासो जोबोद मोजां आं नोंसा आफाजोंसो रायलायो बेनिखायनो आं नोंजों लोगो जाला दिनैनिफ्राय बाय आफाजों रायलायो औ नोंसा आफाजोंसो रायलायोनो मालाय साला बे बिफा सुवादा दुनियानि गासैबो सिख्लाजों रायलायो बियो मासि गाज्रिलै आदा आंनि खामानिया बेखिनियावनो जोब्बाय आब' गाम्बारिखौ नोंजों रायलायहोनांगौखाय आं रायलायनानै होबाय दे जेबो नंला माथो खालामबावनो दा आफाजोंसो रायलायोनो लासिं सिं सोरबा मिथिबा मा सानगोनलाय ओइ थांफैदोलाय रावनोबो खोन्थानो हादै खोन्थाया माथो आं बेफोर खोथाखौ बिराद मोजांनि बाथ्रा अब्लाथ' आं थांनोसै जामाइला मासि फाल्तु मानसि बे दा सिख्लाखौ आं नोजोर होदों मेजेरदोंमोन बे सिख्लायाबो आफाजोंसो रायलायग्रा जाबायनो चे बे बुहुमाव आंलाय सिख्ला मोनग्रा मोनलाब्रा साला आं दिनै दुगैलायनानै गोजां बोथोरबाबो मोदोम हुखौ हुखा फैलायबाय आङो गाम्बारिजों रायलायनो होननानै बिदिसो जाबायना दुखुलै बालनि बे लोखिसारा बिफाया मा खालामनांगौ खालामना होखोब्रा आंखौलाय दासान्दि जेसेबांखि नाजायाखै मानो खुसियाव थानो लुगैदोंबाबो थानो हायाखै बिदि नङा जे आंखौ अनग्रा रावबो गैया आंखौ गोबाङानो अनो अब्लाबो दिनै मानोबा गावखौनो हारसिं मोनदों जेखौ आं मावनो लानो नागिरो बे मोनसेबो जाया उल्थासो जायो ना मोजां मोननाय ना लोगो ना न'खर रावखौबो खुसियैनो दोननो हायासै जायखौ आं मोजां मोनदोंमोन बेखौबो आं खुसियै लाखिनो हाया जायखौ आं हास्थायदोंमोन आं बिनि जानो हाया जायखौ आं बांसिन लोगो सानदोंमोन बेबो दिनै बेसेबांबा गोजान जाबाय आंनि आरो आंनि न'खर मानो एसेबां बिदि जागासिनो दं आंहालाय गोसो जायो दसे सम सिरि थानो आरो लोगोनो होख्रावनोबो गोसो जायो जेखौ खालामनाङा सानो बेखौ खालामनांगौ जायो सोरनिबा मोजां खामानि मावनो नागिरबा सोरनिबा गाज्रि जानानै होयो बेनो नामा आंनि खाफाला आंबो मालाय नोंनोलाय मा खोन्थागासिनो नोंनो खोन्थाबाखि नों बुजिगोन आरो बानलु बेदां नोंबोथ' आंनि एसेबां मोजां लोगो आंनि मोजां गाज्रियाव जेरावबो हेफाजाब होयो अब्ला नों मानो आंनि गोजान जानो लुबैखो लोगो जानानै मानो थानो हाया नों बानलु बेदां दाबा नों न'आव सहैदोंना सहैयाखै नोंखौ आं बोरै खबर लानो बानलु नों आंनि गोजान जानाङामोन नों आंनि खाथियावनो अराय लोगो हिसाबै थानांगौमोन मानो बिदिल' दे गासैबो आंनि जिउनि लोगोफोरानो आंनिफ्राय गोजानल' जायो अना नङा बयबो आंखौ अनो होमबाबो मोनसेबो जेबो जाफुङा बानलु बेदां नोंखौ फन हरनो गोसो जादों नाथाय आं फन हरनो हायाखै नोंखौ आगोसे फन हरनो आं नोंखौ बानलु आगोसे नोंखौ आं खबर लानो नोंथ' आंखौ लोगो हिसाबैनो सानलाबा हेलौ जोंलारि सोर सिखिरि ना नों
आं सिखिरि आरो बियो जोंनि इन्डियानि नाम्बार। मा नों न'आव सफैबाय? औ, बानलु बेदाङाबो न'आव सफैबाय। आच्छा, माब्रै सोलिदों नोंना जापानाव? मोजाङैनो दं आंबो। आंनि नाम्बारखौ सेभ खालामनानै लाबानो जाबाय। आं गोसोखांबा कल खालामगोन, अके? जागोन दे। अके बाय जोंलारि। बाय सिखिरि। अब्ला बानलु बेदाङा न'आव सहैबाय। मोजाङानो जाबाय दे। आंनि थाखायनो जोबोद खस्थ' खालामबाय बे बानलु बेदाङा। इसोरा बेखौ जेब्लाबो गोजोनै लाखिथों। हेलौ लोगोफोर, भिडिअआ दासान्दि गुसुं जागासिनो। अन्नानै रावबो गाज्रि मोननाङा। जोंहा भिडिअखौ गुसुंब्लाबो कन्टिनिउ लाबोगोन आरो गाबोन आरो समफोरजों भिडिअखौ गोलाव लाबोनो नाजागोन। बाय, मिस इउ लोगोफोर गासैनिसिमबो अननाय खुलुमनायखौ जासिहरबाय। गुड नाइट।